बे समाव आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय 34 बोसोर सोमावसारनानै जोंनि बर' जा गोजोन गोरोबथा थामथि गोजोन गोरोबथा खालामबाय। बे गोजोन गोरोबथानि उनावबो जोंनि जाय दावहारुफ्रा जोबथेसालियाव दिनैसिम जोबजानानै थाबोबाय, बिथांमोन साफ्रोम दावहारुमोननिसिम जों मुंख्लं नखरारि आफादनि जानानै सिबिनायखौ बावहरग्रोदों। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों जोंनि बर'नि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनो थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय लेखा नोंथांमोना बेयाव जोंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम जों साबायखर बावहरबाय। दिनै बे खोथाखौ बयबो मोनथिगौदि आलादा बड'लेण्डनि थाखाय जिउ बाउसोमनाय मुंख्लंफोरनि नखर आरो आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय आफाद दानानै जाय बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों PF, BLTF आरो NDFB हानजाफोरनि गेजेरजों गावखौ बाउसोमनानै थानाय बे दावहारु बिथांमोननि नखरजों नखरफ्रा मोनसे फैसानि मोननै बिखुं बायदि। ओंखायनो जाय बिथांमोना दिनै थामथि एकर्ड जानायनि उनावबो जोबथेसालियाव थाबोबाय, बिथांमोननि जानानै जों गेदेमा दैदेनगिरिमोनखौ नारसेबहरनाया बा खावलायहरनाया जों मुंख्लं नखरारि आफाद बायदियै जोंहाबो दायित्व दङ। आरो बे बेलायाव जों गिबियावनो जोंनि दिनैनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' लोगोसे दिनैनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथांमोन सानैखौ जों गिबियावनो साबायखर बावदों। मानोना दिनै थामथि बर' गोजोन गोरोबथानि उनाव जाय जोंहा दावहारुफोरा जोबथेसालिसिम थाबोदों, बिथांमोनखौ जोंनि बे उदां अख्रां सिङाव लाबोनो थाखाय बा जोंनि नखरसिम फिदिंना होफैनो थाखाय बिथांमोना राजनितिखौ जिबोला दावहा बेखौ दोनथ'नानै मोनफ्रोमबो जोंनि राजनिति हान्जानि अनगायैबो जायफोर बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगोसे बिथांमोनखौ बर'ना लाबोनो थाखाय खामानि मावनो थाखाय खावलायदों। बिनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन। लोगोसे जों दिनै मुंख्लं नखरारि आफादाबो जोंनि मोनफ्रोमबो बर'नि हान्जाफोरनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खुलुमनायजों खावलायहरो जे नोंथांमोनाबो गावबा गावनि जा राजनितिनि दावहा बेखौ दोनथ'लायनानै दिनै बर'नि अलखद समाव जोंनि जाय बिथांमोना दिनै जोबथेसालियाव जोबना जानानै दङ, जाय बिथांमोना जोंहा गोथां मुंख्लं जानो थांगासिनो दङ, बिथांमोनखौ जेन फिन एकर्डनि उनाव जों लाबोफिननानै जोंनि न'आव फैनांगौ, उदां अख्रां सिङाव लाबोनांगौ। बेखौनो जों गेदेमा दैदेनगिरिमोननिसिम जों खावलायहरदों। बेजों लोगोसेनो जों BTCनि जा डिपुटि चिफ बिथांखौ मोनसे खोथाखौ जों खावलायगोन। बिथाङा जिहेतु जोंनि जा बर'नि मुभमेन्ट 34 बोसोर मुभमेन्ट खालामनानै दिनै बिटिआर एकर्डखौ खालामफैदों आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बिथाङा दिनै डिपुटि चिफ जानो मोन्दों। बिथाङा मोनसे सरकारनि गादियाव जिरायनो मोन्दों आरो बे लेखायै बिथाङा जे हारि जौगानो जिबायदि बिथाङा सानदोंमोन, मुभमेन्टखौ खालामबोदोंमोन, बेबायदिनो हारि जौगाहोनायजों लोगोसे बर'नि गोजोन थासारिखौ लाखिनायजों लोगोसे जाफोर बिथाङा सानदों बेखौ मावफुंनायनि बिथाङा सुबिदा मोन्दों। आरो बेखौ जों बुंनो नागिरनाय खोथाया नैबेसोदि बिथांमोना बे 34 बोसोर जादों मुभमेन्ट खालामबोदों, बे समाव बिथांमोननि दाबिखौ सरकारनो खोनासंहोनो थाखाय बिथांमोना सम सम कुर्दिसान हाबाफारिखौ लानो गोनां जादोंमोन जेब्ला सरकारा बिथांमोननि दाबिखौ खेरायाखैमोन। दिनै थिग बेबायदिनो बिथांमोना जितु सरकाराव दं, दा जोंनि खायफोर एस'सियेसनफोरा खायफोर नखरफ्रा जाय मोनथायनो बन्सित जाना थागोन, बिथांमोनाबो सम सम हयथ' कुर्दिसान हाबाफारिनि गेजेरजों गावनि साननाय हनायखौ फोरमायनो बा सरकारखौ खोनासंहोनो थाखाय सेस्था खालामो। बेबायदिहै हयथ' खायफोर बन्द'खौ फोसावनो गोनांबो जादों। बे बेलायावहाय जों नैखौसो लुबैजागोन जे बिथाङा जाय दिनै कुर्दिसान हाबाफारिनि गेजेरजों बन्द' फोसावो बा बायदिसिना हाबाफारिखौ लायो, बिथांमोनखौ बिथाङा एसे सानै हयै जे मोजां जुक्तिनि गेजेरजों जाहाथे गोजोनग्लाय होनायखौ जों लुबैजायो। नाथाय जों बिथांनि खायफोर कमेन्टखौ ओरैबायदि मोनो जे जोंनाय अराव हाथरजों खुबैनानै खोमोरनो नाजानानै जा अरखौ बेरदेर होनाय बायदिसो जों बुंनाय बायदिमोन। ओंखायनो जों खावलायगोन बिथाङा जे मुभमेन्ट खालामबोनानै गावनो मोनबोखानाय दिनै सोरबा कुर्दिसानायाव बिथाङा मोजां रोखोमै बुंजानायखौ बा बिथांमोननि जाय कुर्दिसादों बिथांमोननि गोजोनग्लायनाय बायदियै बिथांमोना जियाव सेटिसफाइ जागोन, बेबायदि खोथाखौ जों बुंजानो लुबैयो।
दा बेयावहाय जों जाय गेदेमा जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ मोनसे खोथाखौ जों खावलायनो नागिरो जोंनिफ्राय जों जि खोथाखौ सानदों जों माबायदिहाय बिथां जायफोरा दिनै जोबथेसालियाव थाबोनांदों बिथांखौ माबायदि जों दिहुनजानायखौ लुबैजायो बेखौ जों एसे शेयार खालामनो नागिरदों। नाथाय बेयाव जों गोरोन्थि जालांनो हागौ मानोना जों बे आयेननि बिखयै जों एसेबां गियाथ' नङा। जों सानो जायफोरखौ दिनै जाबज्जिबन कारादन्ड होबाय दा बिथांमोनखौ जों आयेननि गेजेरजों बा कर्टनि जोहै बिथांमोनखौ दिहुननाया एसे गोब्राब जागोन बायदि जों मोनो। जायनि थाखाय लवार कर्टआ जितु बिथांमोननि सायाव राय होदोंमोन बेखौनो फिन हाइकर्टआ राय होफिननो गोनां जादों। दा बे बेलायाव नुयोब्ला जों सानो सुप्रिम कर्टआबो हयथ' बेबायदि थाङोबा जों बेखौ दिहुननो हानायखौ गोरा बायदि नुहुरदों। मानोना दा जोंनि दैदेनगिरि बिथांमोना साफ्रोमबो मिथिगौ कर्टआ सानफ्रोमबो प्रुफनि सायाव बिसास खालामो। जायनि थाखाय बिथांमोनखौ लवार कर्टआ जिथुनिखि राय होदों जाजमेन्ट होदों बेखौनो हाइकर्टआ होनो गोनां जादों। लवार कर्टआ अलरेडि बिथांमोन खायफोर खामानि जिथु मावलांनो गोनां जादों जितियानोखि जोंनि दाबिखौ मानिनो थाखाय सरकारखौ खोनासंनो थाखाय दा बेफोरनि बेलायावहाय खायफोर जुदि एक्सन लानायनि सायाव CBI तदन्त होनानै बिथांमोननि सायाव जिथुनिखि एगेन्स्टै एभिडेन्स साबमिट खालामदों दा बे CBI एभिडेन्स साबमिट खालामनायनि सायावनो जिहेतु लवार कर्टआ राय होदोंमोन आरो दिनै हाइकर्टआबो बिथांमोननि CBIआ जिथु तदन्त खालामनाय एभिडेन्स होदों बिनि सायाव बिथा खालामनानै दिनै हाइकर्टआबो राय होदों। दा एकमात्र जों बेयाव मोनसे प्रसेसखौ एसे दावगानायखौ नुनो मोन्दों जितु एकर्टनि दहाय लानानै बे साब्रैखौ खादान जायखौ एगारथाव बेखौ हयथ' एगारबाय आरो थिग बेबायदिनो सुप्रिम कर्टआव थाङोबाबो जों बेखौनो सानो जे बिथांमोना जाय CBIआ बिथांमोननो गोबां एभिडेन्स होदों प्रुफ होदों बे प्रुफनि बिथा खालामनानै बिथांमोना हयथ' रायखौ होनो गोनां जागोन आरो बेबायदि राय होयोब्ला निस्सय सोरबा खासे खानै गनो हागौ खिन्थु जोंनि बिथांमोना गासैबो गजबनाय नङाखौ जों सानो। बेबायदिनो जों बे कारनावनो जों मोनसे खोथाखौ खावलायनो नागिरो जों आगोलावबो बुंखादों जोंनि एकर्टखौ दहाय लानानै जाहाथे बिथांमोना सरकारजों रायज्लायनानै थोंजोङै सरकारनिफ्रायनो बे कर्टखौ जाहाथे बिथोन हरो जे बिथांमोनखौ रिहा खालामनानै होनांगौ। मानो जे सरकारा हाखायो जिथु दा बयबो सरकारा मिथिखायो बयबो मोनथिखायो बिथांमोना जिथु खामानि मावदों बे गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय मावाखै आरो जिथु खामानि मावदों बे हारि जौगानायनि थाखाय हारिनि थामोनथाखौ रैखाथि खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि गासै फैबाय थानाय सुबुङा जेन गोजौ थाखोनि जायफोर स्टेटफोरनि सुबुंफोरजों जाहाथे लोगोसे दावगालांफानो हायो बेफोरनि थाखायसो बिथांमोना जिहेतु आन्दलन खालामदोंमोन आरो बिनि थाखायसो खायफोर सरकारा खोनासङियाव खायफोर खामानिखौ बिथांमोना मावनो गोनां जादों। आरो बे बेलायाव जों जुदि नायनो थाङोब्ला जोंनि लाख लाख बर' सुबुंनि जा जौगासारनाय फैबाय थानाय सुबुंनि जिथु जौगासारनाय बिनि बेलायावहाय बे 10-15 जन सोरबा जुदि थैनो गोनां जादों बिथांमोननि मावनायाव बे बिनिख्रुइ देरसिन नङा। ओंखायनो सरकारा इसा खालामोब्ला जोंनि बे जातिनि थाखायसो स्वार्थ'सो जिथु खामानि मावदों बिसोर बेक्तिगत स्वार्थ मावाखै बेखौ बिथांमोना डाइरेक्टलि मोनसे हय राष्ट्रपतिनि गेजेरजोंआनो जा नहय हम मिनिस्टारनि गेजेरजोंआनो जा बिसोर केबिनेटआव बिल पास खालामनानै जेरैखि जा हायो बिथांमोना मोनसे राय बे कर्टसिम बिथोन दैथायहरनो हायो आरो बेबायदि खालामजानायखौ जों लुबैजागोन आरो बेबायदिहै जों गासै बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायगोन दिनै जाय एकर्ट खालामदों जाय सिगनेटरि बिथांमोना खावलायदों जे बयखौबो बर' रायजो राजाखौ ज' जानानै बे बेलायावहाय सहयोग होनो थाखाय ओंखायनो जों बयबो रायजो राजा खावलायगोन बा जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जे बिथांमोनाबो जेन राजनिति मुलाम्फाखौ नागिरालासेनो सोरनिबा सायाव दायित्वखौ जाबसिनालासेनो बयबो खौसे जानानै जायफोरानोखि दिनै जोबथेसालियाव थाबोदों बिथांमोनखौ बरनना लाबोनो थाखाय नाजानांगौ जोंनि खावलायनाया बे। लोगोसे जोबथायाव जों मोनसे खोथाखौ बुंनो नागिरगोन जे बिथांमोनजों लोगोसेनो जाय जोंहा दावहारु बिथांमोना बे थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों न'सिम फैफिननो हाबाय बिथांमोननि न'आ दिनै बायला जिला जानानै दङ गेरेबलांदों जिहेतु बिथांमोना गावनि न'खरनि खामानि जेबो मावनो हायाखैमोन बर' हारिनि थाखाय नांनायावनो ओंखायनो बिथांमोननि साफ्रोमनि न'खौ जुदि नायफिननायखौ थाब खालामो बिथांमोना जिथु खोथा होदों बेबायदि थाब नायफिननानै बिथांमोननि न'खरखौ फोसाबनानै होयो। लोगोसे जाय मुंख्लंफोरा दिनै जिउखौ बावलांबाय बिथांमोननि न'खरफ्राबो थालांनाय न'खरफ्राबो दिनै गेरेबनानै दं दा बे न'खरफोरखौबो जे एसे थाबैनो नायफिननानै आरो सरकारा बिनि सायावबो बेब'स्था लायो दा बेखौबो जों सरकारखौ लोगोसे खावलायखाबाय। दा जोबथायाव जों बेखौनो जों बुंफिनदों जोंनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोननिसिम जों खावलायफिनदों
जोंनि जायफोरा दिनै थामथि बर' गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव थाबोनांदों बेखौ बयबो ज' जालायनानै बयबो दैदेनगिरिफ्रा सुबुरुन होलायनानै जायफोर एकर्ड खालामनो बिथांमोनजों लोगोसे थांनानै जेन बिथांमोनखौ जों न'खरसिम लाबोफिननो हायो उदां अख्रांसिम लाबोफिननो हायो।